फ्रेन्ड्स हाय होना दे आब' आखिं नङा ओमफ्राय जोङो दिनैहाय सेकेन्ड माबानि एपिसडनि थाखाय रेडि जादों मिनिट नाङा नायनानै जोंनि मोखांखौ जोङो माने असाइस नुथारदों नामालै आंथ' नुवाखै दे सान्दुङाव आंखौ बांगाल बुरि होननाङा दे अननानै दिनैनिया एसे फानिसिन जागोन जोंना बायदि मोनदों आरो आंना ओमफ्राय मिथिला नोंथांमोना माबायदि मोनो आंथ' मिथिला ओमफ्राय जिखुनु रेडि जाबाय आब' ओरै फैना नोंबो होनो माबा मोनसे फैना नैबे आंखौ लाजिबायलै आं लाजिबाय आब' इयो जोंना गरमथार माबाया बर' हिन्जाव जाग्राया दिनै बिदि गानदों आरोना जोङो ओमफ्राय आङो दिनै बिदि गानदों आरोना ओमफ्राय सारिखौनो मोनाखै नागिरनानै ओमफ्राय आङो गानलाबायबाय आरोना परदाफोरखौनो गोदानसो माने गोजाम नङा मा लिरखो आं बुजियासै सोर माबा लिरदोंमोन माबालै केमेरामेन नेगासिनो दाबो फैयाखै ओंखायनो लाइभ होस्राबाय नोंथांमोनजों सेयार खालामनो थाखाय ओमफ्राय जोंनि भिडिअखौ नायदो एबारबो वेट खालामबावदो गाबोन समफोरनो होनाय जागोन बे सेकेन्ड एपिसडखौहाय ओमफ्राय नै आंखौ देखाय ओरै हमथ'नाय फनखौ हमथ' आंखौ देखाय ओमफ्राय ओरै देखाय दे ओमफ्राय जायफोरनाखि नायदोंल' ना थांबाव नैबे मानि थाखाय लगायदों जाहैबाय बेयो कालार टिका बियो आंखौ बांगाल बुरै नुखायो ने बिदि गानबानो आं सारि गाननो रोङालै माने दख'ना गानबाय थाग्राना गानफेराखै मिनिनाङा दे माथो रावबो माबा नायथाराखै नामा आंखौ बोरैबा मोनबाय आं नायजायैखाय फसायसखायसो नायासै नामा आब' नालाय आब'आ साइसथार आंना आयौ आं साइस नङा ना बेसो बर'नि जात नालाय नाब्ले नुब्लेखासै आरो माथो होनबावनो ना बरायनो रोङा थेंक इउ माबालै मिथिबायना मा होनो आं जेबो सिनायाखै माने सान्दुं एसे दुंहांहां जादों दासो अखा गारदों माने ओमफ्रायनो अखा हाबाय थाबाबो जोङो ओंखारबाय थाखाबाय जों अखा गारबानो खि बनायगोन आरो माने ओरैबायदि टाइम गैयाना बेलेग दिनावहाय ओमफ्राय अखा गारबायना एसे अखा गारबानो खि बनायगोन ओमफ्राय अखा हाबा थांफिनगोन सिङाव ओमफ्राय आरो अखा हागाबा आरो फैफिनलायगोन आरो बांलायगोन बिदिनो आरो ओमफ्राय जोंनि मेन बुस्थुआ रेडि जाबाय नायनो आंनि साइकेला नै ओइ नोंथांमोना सालायजानो लुबैदों नामा आंखौ कमेन्टआव हो हायोबा आं सालायनांगौ ना सालायनाङा ओइ आंना केमेराया माबा होथेदोंदांलै मैला दाखोरफोर ओंखायनो बिदि नुदों बायदि मोनबाय आब' हगारनोबोथ' हालाना दायो फुल रानथारदों नामा आंखौ आब' केमेरायाव नायलाय गाज्रि नुदों फुल रानदों आं हमना मोना ब्राइटनेस बारायनो र'लाय ब्राइटनेसआबो फुलखा माथो सालायनांगौ साइकेलखौ आयु आंहा सालायनांगौनो आङो दिनै सालायमारनांगौ ना सासेल' बुंबा जाया सानै साथाम बुंनांगोन होनबासो सालायगोन आं बियो कर'नानि नोजोर नाङिनि थाखाय लगायनाय जादों बेखौ कालार टिका बियो नोजोर नाङिनि टिका ओमफ्राय दिनै आंना मुसुगुरा गिदिरखादा जों मबाइलजोंसो लायोलै बुंखाबाय बन्द' नालाय माथो मोनो आरोना मा मोनो बन्द'आवलाय लकडाउननि ओइ केमेरामेन आजाव बेखौबो देखायनि मा होनदों नट क्लियार माने मा होनबावगोन आङो माने केमेरायावसो माबा दहायहाय गोलोमदै नांथेनानैसो माबा मोनसे जाबाय नामा आं मिथिला
फुला फुसि नुदों आं फैद' फै केमेरामेनाबो जां बाबा थाबायनोबो रोंला मानोबो रोंला नायनो गोसो जोंनि केमेरामेनखौ नायनो र' आं देखायनि जलदि फैलै जलदि आङो 6 मिनिटल' होगोन बारा गोबाव लाइभ होआ आङो सेकेन्ड टाइम होदों बेनो केमेरामेना जोंना आरो फैबाव माबायदि खेबो खिथा जों बानायनोसै दे केमेरामेना फैबाय ओमफ्राय जों बानायनोसै ओमफ्राय साइकेल सालायमारनांगौना आङो बिदिबा नेट स्ल'आ बिदि जायो नामा माबा रिकानेक्टिंसो देखाय लांदो र' दे होमबा बाय बाय थेंक इउ आंखौ नायनायनि थाखाय आंनि लाइफआव जइन जानायनि थाखाय थेंक इउ बाय बाय